Makanlah kali nengah. 하바파리아 지금 소리가신 동안 खुलुमबाय रंजालि बैसागुनि गासिखौबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय दिनै बैसागुनि 1 थारिख ओमफ्राय दिनै मोसानो ओंखारबोलायबाय आरो जों गासैबो सिख्लाफोरा ओमफ्राय जोङो दसे जाथ'यैखाय पार्कआव हाबदो बैसागु बोथोरनि गोदानबो गाननो मोनाखै आं दिनै गोदान गानगोन सानदोंमोन दोङोबाबो गाननो मोनदिया मोसानो ओंखारनानै ओमफ्राय मैयानिसोमोन आरो इयो ओमफ्राय मैयासो गानबाय नैनि सिख्लाफोरा सानैबो मबाइल थुदो खासेयाथ' लाजिखायो ओमफ्राय आरो नैथिं खासे दोङो लोगोफोर जोङो मोसानो थांलायनोसै थांबाय थादोंआनो ओमफ्राय गथ' खानायफोरबो जोंनि फिसाजोफोर थांफानायदो लांफानायदो दिनै 1 थारिख ना बाय गिदिंहोनि बायरा गोसोफोरा गोजोन मोजां थांफानो मोननायखाय मोजां मोनदो नोंलाय हो बिदिनो नांगौ बाथियाव मोजां नांदोनो जोंनि मोसानायखौ नाय सिख्लाफोरा नायदो आसोन नायदो ओमफ्राय माथो आरो इथिं नायहांदो नै बिबार लाबाय आङो फानसै आयना खानाय या फैथा थुना सन ब्लाउस दखानाव हाबलायबाय जोङो दखना दखान ब्लाउस दखान ओमफ्राय ओइखौ लानोसै आङो इनो ओमफ्राय टप्लाखौ होजोबदो बेखौ लानोसै आङो दा नै लोगोफोर जोङो दखान सकानाव हाबखांनानै दा ओमफ्राय पार्कआव दसेनो दखान सकन पार्कआव हाबबाय मा मटरनो लां नै मटरनो बिबार मटर होनबा पार्कआव हाबदो दसे जेबो जाथ'वाखैनिखाय जोङो दसे हाबबाय आरो लोगोफोर दिनै बैसागुनि 1 थारिख ओमफ्राय आंहा 1 थारिखबाबो गोदानखौनो गाननाय जायाखै आरो गोदानखौ मैयानो गानखाजोब्बाय मैयाबो मोसादोंमोन ना ओमफ्राय दिनैबो दोङो आयौ पार्कआव दसे हाबदो ओमफ्राय जाथ'यैखाय गेलेसोदो इनो मालायसोरो ओमफ्राय दिनै मोसानो ओंखारबोलायबाय आरो जों गासैबो सिख्लाफोरा ओमफ्राय जोङो दसे जाथ'यैखाय पार्कआव हाबदो बैसागु बोथोरनि गोदानबो गाननो मोनाखै आं दिनै गोदान गानगोन सानदोंमोन दोङोबाबो गाननो मोनदिया मोसानो ओंखारनानै ओमफ्राय मैयानिसोमोन आरो इयो ओमफ्राय मैयासो गानबाय नैनि सिख्लाफोरा नाहरसन खेबसे सानैबो मबाइल थुदो खासेयाथ' लाजिखायो ओमफ्राय आरो नैथिं खासे दोङो नै लोगोफोर आं मेकआपखौ हुगारजोब्बाय आरो साफा नुवाखै फाउन्डेसना बेसेबां रुमालाव सिथाब जाना फैदो जोब्बाय आं ओरैनो बुरजा गोलोमनायखाय थांनो जासिगोन जोंनिया थांलायनोसै जोङो पार्कआव हाबदोंमोन दसे हाबबाय जबाय थान्दा बार नांदो सिख्लाफोरा नै लैहोर नोंसा आबौ लानायाव मोसानो थांगोन दा बोरो मा जादो मा खादलाखोलै नोङो दा जों बेखिनिखौ खुलुमजोबगोन गेदेर मानसिफोरखौ खुलुमजोबसिगोन जोङो गासैखौबो लारि खुलुमजोबनो हाबाफारियाव जोंबो खुलुमसै खुलुमखांबाय जों आयु सिंबो सासोबाय आरो निता खुलुमखांजोब्बायना बयखौबो खुलुमबाय हांखो खारै खुलुमजोब्बाय आरो जों बयखौनाव मोसानो नागिरदोंना नैबे समाव दा बयसो मोसानायखाय
सान्दुं गोसा समावबो बिथांमोना मोजाङै मोसानानै जोंनि गोसोखौ दसे सम गोजोननायनि थाखाय लोगोफोरजों मोसाखांबाय न'का गोलोमबाय आरो ओमफ्राय नै बिसोरनो बिथांखौबो खुसेरबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे आंथ' दहायनो हगारखादों साफानो गोलोमनायबो साफायाना खांलानि जि गरम जासिगोन आरो हावा हावा आंनाथ' आखायानो खमिलायदो केमेरायानो मावलायलायदों आं सारा मालाय जि गोदान गोदान गानसिदो आंहा सुरै मालाय गोदान गोदान गानदों पासपर्ट आर'नाइ ओमफ्राय जि देलाय देलाय ओमफ्राय खुसेर रोसि लोंसिनो मा हाबदो मा हाबदो बथल ग्लास मेथाइयानो एसे ग्लब होयो आरो ना खानायाव मोसौ दामना हायो आरो दे
लादो फट' बाथिने लागोन हो मा र' इनि लाग्रोजों र' दे जङाबा जोंहा दा गोबाव जागोन जों लानो बे जाबाय जोंनि गेजेराव बाय दे ओइ टाटा बाय बाय थांसै टाटा थांसै बाय बाय नै लोगोफोर जों थांसै मोसाखांबाय हक्का मेंबाय आरोना ओमफ्राय दा इथिं सिंगारा रोजाबगासिनो माबाया मा मोनसोम बर' ओमफ्राय इथिं रोजाबगासिनो आरो आं दा